खुलुमबाय बेसमा बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सिलिगुरियाव साथाम लांखारजानाय आइजोफोरखौ रैखा खालामदों। केबल थार खावनायनि दायाव साथाम सुबुंखौ खादों। गसाइगावआव साब्रै कन्ट्रेक्ट किलार हमदों। सिकना जोहोलाव नेशनेल पार्कआव आयेन बेरेखायै दंफां दाननाया सोलिगासिनो। उन्दै हिनजावसाखौ आथोनारि सोमोन्दो खालामनायनि दायाव माद्रासा फोरोंगिरिया हमजादों। नीट इउजि आनजादनि रिजाल्ट फोसावबाय 11.21 लाख फरायसाफोरा उथ्रिसार जादों। कंग्रेस दैदेनगिरि पवन खेराया क्राइम ब्रान्चआव हाजिर जायासै। आसाम सोरखारा गुवाहाटीनि फ्लाइअभाराव हेंगिं गार्डेन खालामनो थांखि लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सनितपुर पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सोनाब बेंगलनि सिलिगुरियाव मानसि लांखारनाय जाथायनिफ्राय साथाम आइजोफोरखौ जाफुंसारै रैखा खालामनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला साख्रि होगोननि नंखाय खोथा होना साथामबो आइजोफोरखौ थगायना लांनानै लांखारग्रा हान्जाया बिसोरखौ देहा फालांगि रेकेटआव जर-जुलुम नारसिनदोंमोन। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ थांखिनानै अपारेसन खालामना बोलि जानांनाय आइजोफोरखौ नागिरना रैखा खालामनो हायो। रैखा खालामनो हानाय आइजोफोरनि गेजेराव सासेया आसाम सनितपुर जिल्लानि थागिरिमोन। बे जाथाया थारैनो गुबुन गुबुन ओनसोलफोरनि गेजेराव सोलिबाय थानाय इन्टारस्टेट ट्रेफिकिं नेटवर्कनि मोनसे गिदिर बाहागोखौ सोराङाव लाबोनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि रैखा खालामजानाय आइजोफोरखौ बिबानगिरिफोरा देहा फाहामथाय होनाय, बोसोन होनाय आरो रिहेबिलिटेसनाव मदद होनाय जागोन होनना खोथा होयो। बेनि अनगायैबो पुलिसआ बे रेकेटआव लोब्बा थानाय साफ्रोमखौबो संदाननानै हमनो थाखाय नायबिजिरनायखौ गोख्रों खालामगासिनो दं। बशिष्ठ पुलिसआ 12 घन्टानि गेजेरावनो मोनसे गोख्रों अपारेसन खालामना गोबां बिबांनि केबल थार खावनायनि दायाव साथाम सुबुंखौ खानो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे खावनाय जाथाया बशिष्ठ पुलिस थानानि सिङाव थानाय लक्ष्मीनगर दै जगायग्रा प्रजेक्टआव जादोंमोन। दायनिगिरिफोरा खमैबो 500 फुटसो मोब्लिब केबल थारफोरखौ खावदोंमोन। सीसीटीवी फुटेज आरो गुबुन टेकनिक फोरमानफोरखौ बाहायनानै पुलिसआ जाथायजों लोब्बा गोनां सिजुबारिनि थागिरि जासमिना बेगम आरो हातिगावनि अमिला खातुनखौ खायो। लोगोसेनो खावनाय बेसादखौ बायग्रा सिजुबारि गामिनिनो हमरान आलीखौबो खायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला खावनाय बेसादफोरनि मादाव 20 किल'ग्रामसो पिपिसि मोब्लिबारि केबल आरो 13 किल'ग्रामसो इनसुलेटेड कपार तारनि बान्डोल दंमोन। खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हानायनि उनाव हमनाय आइजोफोरा माबा गुबुन जाथायाव लोब्बा दं नामा बेखौ दासान्दि नायबिजिरगासिनो दं। बलामगुरि गामिनि थागिरिफोरा ओनसोलाव हाथियार लानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ पुलिसनो खौरां हरना खिन्थाहरनायनि उनाव बृहस्पतिबारखालि गसाइगाव पुलिसआ उत्तर प्रदेशनि साब्रै कन्ट्रेक्ट किलारफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि बस्ती जिल्लानि थागिरि धर्मवीर गौतम, विकास चौधुरी, सुरज गौतम आरो निजामिस आली होननानै सिनायथिदों। पुलिसनि गुदि नायबिजिरनाय बायदिब्ला साब्रै दायनिगिरिफोरा पिस्तल आरो गोथां गुलिफोरखौ लानानै मोनसे कन्ट्रेक्ट बुथारनो थाखाय आसामाव फैदोंमोन होनना सिमान लादों। बबेखानि रैखाथि एजेन्सिफोरा ओनसोलाव बायजोनि सुबुंफोरा जेंना सोमजिहोनो थाखाय हाबफैनायनि सुलुं मोनदों होननानै सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया फोरमायदों। फारसेथिं गामिनि थागिरिफोरा खुंथायनि फारसे बिसोर ओनसोलाव मानो फैदों, सोर दैथायहरदों आरो मा बिथांखि लादों बेखौ मिथिनो थाखाय आबुं नायबिजिरनायनि दाबि दैखांदों। दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि उनाव बिबानगिरिफोरा दासान्दि गसाइगाव आरो बेनि खाथि-खाला ओनसोलाव रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जाबाय। हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया हाग्रा ओनसोल आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय रादाय होदों। गुबुन फारसे क'क्राझार आरो चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय सिकना जोहोलाव नेशनेल पार्कआव आयेन बेरेखायै दंफां दाननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बावैसो ससियेल मिडियायाव गोसारनाय भिडिअ'आव चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रुनिकाटा रेन्जआव नेशनेल पार्कनि गुदु ओनसोलाव आयेन बेरेखायै गेदेर दंफांफोर दाननायफोरखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरा एबा दंफां दानग्राफोरा हाग्रा गेजेराव अरायथा नङै केम्प फसंदोंमोन आरो हाग्रा ओनसोलखौ गोख्रों रैखाथि होनाय जादोंब्लाबो स्रोदै बेसेन गोसा दंफांफोरखौ दानगासिनो दं। भिडिअ'आव हाग्रा बिफाननि मावथिफोरा बेसेबां हाग्रा सिफायनाय जागासिनो बेखौ साननानै खहा जानायखौ दुखु खालामनाय नुनो मोनो। लोगोसे दखल खालामनायजों सोमोन्दो थानाय माखासे आइजोफोरा हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोर थासेयावबो माहारियारि हाग्रामायाव उदाङै बेरायनाय नुनो मोनो। बेफोर नुथायफ्रा थारैनो बिटिआरआव हाग्रा रैखाथि आरो बाहायनायखौ लानानै गोदान सोंथि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि सिकना जोहोलाव नेशनेल पार्कखौ 2025 मायथाइयाव आसामनि 8थि नेशनेल पार्क महरै गनायथि होनाय जादोंमोन। बे नेशनेल पार्कआ भारत-भुटान सिमाजों 316.29 बर्ग किल'मिटार गुवारसिम गोसारनाय आरो मोनसे गोनांथार हाग्रानि जिब-जुनार करिडर महरै मिथिजानाय। बङाइगावआव सासे माद्रासा फोरोंगिरिया हमजादों। उन्दै बैसोनि हिनजावसाजों आथोनारि सोमोन्दो खालामनायनि दायाव हमजादों माद्रासानि फोरोंगिरिया।
बबेखानि लांसुनिया माद्रासानि फोरोंगिरिखौ आमिनुल इस्लाम होननानै सिनायथिनो हानाय जादों। बङाइगाव जिल्लानि जगिगपानि गार्लस माद्रासायाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जगिगपा पुलिसा दिनै फुङाव मोनसे जाफुंसार अपारेशन खालामनानै जगिगपा मालेंखरनि इस्वातुल उलुम माद्रासातुल बानात माद्रासनि फोरोंगिरि आमिनुल इस्लामखौ हमनाय जायो। मख'नो गोनांदि आमिनुल इस्लामा जाथाया सोराङाव फैनाय आरो अजद थिखांनायनि उनाव थांनाय मंगलबारनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन। बे जाथायनि हेंथायै खुद्रिखांनानै सोमावसारनाय रायजोफोरा माद्रासाखौ गाग्लोबना बुफाय बुसिबो खालामदोंमोन। जाउनाव जगिगपा पुलिसा जाथायसालियाव थांनानै थासारिखौ कन्ट्रल खालामनो गोनां जादोंमोन। जायगानि सुबुंफ्रा अजद होनाय बायदिब्ला लांसुनिया फोरोंगिरिया माखासे समनिफ्रायनो फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिबोगासिनो दंमोन आरो मंगलबारखालि जानानै थांनाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ साननो गोनां जाहोदों। नीट इउजि 2026 आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। बिस्तिबारखालि नेशनेल टेस्टिं एजेन्सि सुंदयै NTE आ फोसावदों नीट आनजादनि रिजाल्ट। गिबि आनजादखौ केन्सेल खालामनायनि उनाव नैथि आनजाद खुंनायनिफ्राय दानसेनि गेजेरावनो फोसावदों नीट आनजादनि रिजाल्ट। सोंथि बिलाइ लिक जानायनि थाखाय थांनाय 3 मेआव खुंनाय गिबि आनजादखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव 21 जुनाव गोदानै आनजाद खुंफिननाय जादोंमन। बेनि उनाव दानसे जास्लाबियावनो NTE आ नीट आनजादनि रिजाल्टखौ फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला देग्लायनि नीट इउजि आनजादाव गासै 11.21 लाख फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। जौखोन्दो हाराव बेनि बिबाङा 58 जौखोन्दो। बबेखानि उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि बांसिन जौखोन्दोआनो फरायसुलिफोर। जौसिन एबा बांसिन नम्बर मोनना उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि बांसिनानो 17 निफ्राय 19 बोसोर बैसोनि होननानै NTE आ फोसावदों। मख'नो गोनांदि नीट इउजि आनजादा मेडिकेल साइन्सआव हाबनायनि भारत हादरनिनो देरसिन आनजाद। बे आनजादनि जोहै MBBS, BDS, आयुष आरो गुबुन गुबुन मेडिकेल साइन्सनि फरायनायनि थाखाय मुं थिसननाय जायो। कंग्रेस दैदेनगिरि पवन खेराया दिनैबो आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआव हाजिर जायासै। दिनै गुवाहाटीनि क्राइम ब्रान्चआव हाजिर जानो गोनांमोन पवन खेराया। नाथाय सिगाङावनो समन जारि खालामखानायनि उनावबो दिनै क्राइम ब्रान्चआव फैनानै हाजिर जाफैयासै कंग्रेस दैदेनगिरिया। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकी फुया शर्माया दाखिल खालामनाय केसआव जेरा खालामनो थाखाय कंग्रेस दैदेनगिरि पवन खेराखौ आसाम पुलिस क्राइम ब्रान्चनि मावख'आव हाजिर जानो बिथोन होनानै समन जारि खालामदोंमोन। नाथाय पुलिसआ समननि उनाव समन जारि खालामनायनि उनावबो खेरायाखै पवन खेराया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोरा मिथिहोनाय बायदिब्ला राहुल गान्धीनि मोनसे दोलोआरि हाबाफारियाव बाहागो लानो गोनां जानायनि थाखाय पवन खेराया दिनै क्राइम ब्रान्चआव हाजिर जानो हायाखै। दोलोआरि हाबाफोराव मैखोमै बिबान लानायनि थाखाय पवन खेराया दिल्लीयावनो दं आरो दिनैबो आसामाव फैनो हायाखै। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो गुबुन मोननै गोनांथार अक्ट'फोराव क्राइम ब्रान्चनि हियारिंआव पवन खेराया नुजाथियाखैमोन। गुवाहाटी नोगोरमायाव हेंगिं गार्डेन खालामनो थांखि लादों आसाम सोरखारा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिस्तिबारखालि फेसबुकआव लाइभ फैनानै फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारा गुवाहाटी नोगोरमाखौ समायनायै साजायसिनो थाखाय आरो बांसिन गोथां जायगा खालामनो थाखाय गुवाहाटी नोगोरमानि फ्लाइअभाराव हेंगिं गार्डेन फसंनो थाखाय थांखि लादों। बबेखानि गुवाहाटी नोगोरमानि जौगाफुनाय बिथायारि दाथायफोराव माखासे सोमखोर आबहावा दाजाबदेरनायजों लोगोसे फ्लाइअभारखौ मोजां नुहोनो थाखाय हेंगिं गार्डेनफोर फसंनो थांखि लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया फेसबुकआव लाइभ सेसनाव बुंदों। गुवाहाटी नोगोरमाखौ साबसिन आरो बेनि आबहावाखौ साफा खालामनो थाखाय आसाम सोरखारनि नोगोर जौगाखां बिफाननि गेदेर बिथांखिनि गेजेराव बेबो मोनसे होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।